खुलुमबाय नायगिरि लोगो नोंथांमोन। दिनै आं नोंथांमोननो मोननैसो रादाब लाबोलायबाय। गिबियावनो दं थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआवनो करापसन जादों। करापसननि हेंथायै संदाननाया गोख्रों सोलिदों। फ्राय 2300 करोड़ रांनि दुर्नीति सोराङाव फैदों। बे करापसनाव लोब्बा थानाय सुबुंफोरा सिबिआइनि जेयाव नांगोन आरो गासैबो थांनांगोन जेलाव। बे बाथ्राखौ बुंदों दानि गोदान CEM बिथां प्रमद बर'आ धेकियाजुलिनि बालाबारियाव जानाय सनितपुर डिस्ट्रिक्टनि एनुवेल कनफारेन्सआव गावनि बिबुंथि लाखिनायाव। आरोबाव बे बाथ्रानि गेजेरजों बिथां बर'आ बिटिसिआव करापसननि हेंथायै सिबिआइ इनकुवेरि जागोनखौ फोरमायदों। आरो बे सिबिआइ इनकुवेरि जानो गोनांब्ला थांनाय 17 बोसोराव बिटिसिआव करापसन खालामनाय सुबुंफोरा बे सिबिआइनि जेयाव नांगोन होननानै बिथाङा बुंदों। दा सिबिआइआ मा? सिबिआइआ जादों मोनसे मिरु सरकारजों सालायजानाय मोनसे डिपार्टमेन्ट। बे डिपार्टमेन्टआ भारत हादोरनाङैनो बायदिसिना करापसन बायदिसिना जेंनानि एगेन्स्टै इनकुवेरि खालामो आरो गुबै दायनिगिरिफोरखौ संदाननानै नागिरनानै ग्रेप्टार खालामो आरो जेलनि ओंखाम जाहोयो। थिग बिदि सिबिआइ इनकुवेरिनि गेजेरजोंनो बिहारनि बारग' चिफ मिनिस्टार बिथां लालु प्रसाद यादवआबो दिनै रेल डिपार्टमेन्टनि करापसनाव बिथाङा जेलाव ओंखाम जानो गोनां जादों। आरो बिदिनो भारतनि बारग' रांखान्थियारि मिनिस्टार पि चिदम्बरमाबो बिदिनो जेल जानो गोनां जादोंमोन। नाथाय दासिम बिटिसिआव माब्ला सिबिआइ इनकुवेरि जायो बेनि अफिसियेल खौरां मोननाय जायाखै। नैथियाव दङ दिनै 1 जानुवारि खालाराव बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर'आ बड'लेण्ड अफिसियेल वेब पर्टेलखौ बेखेवदों। बे वेब पर्टेलनि गेजेरजों बिटिआरआव थानाय गासैबो रायजो राजाफोरा गावबा गावनि गामिनि गावबा गावनि एरियानि कमप्लेनफोरखौ बे पर्टेलनि गेजेरजों कमप्लेन आपल'ड खालामनो हागोन होननानै बिथाङा बुंदों। जेरैहाय मबा दलं गैया मबा दलं नांगौ, जेरैहाय सोरबा न' मोनथावनाया न' मोनाखै, सोरबाया लेट्रिन मोनाखै बा बायदिसिनाफोरखौ फट' दैखांनानै बे पर्टेलनि गेजेरजों आपल'ड खालामना होनानै मोनसे आर'जलाइबो गथायनो हागोन होननानै बिथाङा बेनि गेजेरजों फोसावदों। दा आसा खालामबाय बे पर्टेलनि गेजेरजों बिटिआरनि रायजो राजाफोरा मुलाम्फा जायो। दानिया जोबनायाव अदालगुरि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय खालिंदुवार समस्तिनि बिपिएफनि बारग' बिजाथि आरो एक्स-EM बिथां बनजार बर'आ थांनाय 30 डिसेम्बराव बिजेपिआव जइन जाबाय। आरो थिग बेफोरबायदिनो साननैसो सिगाङाव बिथां बिपिएफ हानजानिफ्राय देरहानाय बिजाथि रेवरेवा नार्जारियाबो बिजेपिआव जइन जाखांबायमोन। दा बाथ्राया जाहैबाय बिपिएफ हानजानिफ्राय दासान्दि गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा बिपिएफ हानजानिफ्राय ओंखारलांनो हमदों। आरोबाव खोनानो मोन्दों बिपिएफ हानजानि खायसे गेदेर गेदेर दैदेनगिरिफोरा बिपिएफ हानजानिफ्राय ओंखारनानै गुबुन गुबुन राजखान्थियारि हानजायाव जइन जागोन होननानै खोनानो मोन्दों। दा बे बाथ्राखौ हाग्रामा महिलारिया मा सान्दों बेखौ मोनथिनो मोनाखै। बिपिएफ हानजाया इयुनाव मा जागोन मोनथि मोनला, इयुनावसो जों मोनथिनो मोनगोन। दा लोगोफोर भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों।